नै बिथिंजाय थानसालि आफा बोराइ बाथौ। दिनै गोथार मंगलबार बेवहाय आफा बोराइ आंनि साननायखौ जाफुङो। दिनैनि दिनाव जाय नामखौ हलि खोमफियो गांथि खाबनानै बेवहाय आदसा हेपि हलि रायजोफोर। दिनैनि दिनाव जाय नामखौ हलि फुनगोन नै नायना लाखा आस्थामखौ सौख्ला हरजोबगोन। आरो नै नायना लाखा थाइबा आसिया सोबबानानै दै दासोम होगोन। बेफोर खेलाखौ बै उन्दै उन्दै गथ'फ्रासो गेलेयो। जोंखौ समायला, जों बोरायबाय, जोंनि समा थांबाय गेलेनाय समा। आरो आं बेफोर खेलाखौ उन्दैनिफ्रायनो गेलेखाया। नै दिनैसिम बोरायलायलांबायसो। होननानै जाला मेरला जोंफोरबायदि बोराय बैसोनि मानसिखौ फुनलाबायनो नाङा दे फिसौफोर दे। मटर जानो आं। बेफोर खेलाखौ